मिथिखाया मा फिथाइ बिलाय खामब्रेंगा होन खामब्रेंगा होनलाय आयौ टेस्टि गोथाव यामि थाइगिर जानो नै थाइगिर खाजि लेमदों थाइगिर जाग्राया हनै आनैया गोथाव होनलाय नै जोंहा थाइगिर खाजि लगायलायबाय सोरबा दाननानै जानो लुगैलायबावसिनोसै नै जाबाय सिग्लायनांला ओमफ्राय कुनिस्कियानि आयो खामब्रेंगा जादों न'नि खामब्रेंगा संख्रि होदोंमोन नोङो एसे आं बानलुआव होआखै नों थाइगिराव होखादोंमोन दा दहाय मा लाबोदों प्रिया न'आव लाबोलायदां आरो गोथाव नुखाबाय नै सामब्राम गुफुर होदों दुन्दिया होदों सामब्राम गुफुरनि बिलाइ गोजानि बिलाइ उदैयानो गजोब्बाय आंहा जाला रायलायनायानो जाला ओमफ्राय सामब्राम गुफुरनि बिलाइ गोजानि बिलाइ नांदों संख्रिया दा माबा सामसजों नायदो बिमा फिसा जानाया फिसाजोआ खामब्रेंगा जादों बिमाया थाइगिर खाजि जादों नै आरो दंबावो खोरदै सानजारिफ्रा खोरदै होनो खामब्रेंगाखौ थाइगिरा गोदै दा गोथाव जादों दा आं लगायनाया नै कुनिस्कियाबो होथारदों जानाया गोथाव जादों गोथाव होनगासिनो नायदोब्रा एक्टिंआ बिदि जायो आयु गोथाव मेगनानो जालामोन न'बा उन्दुनो ओंखारनाया गाथारबायमोन मानसिया ओमफ्राय गोदैथारना खामब्रेंगाया गोदैना गोखै गैया जासोयो गोद जाखायो कुनिस्किया गार'निसो खनखो ना राभानिसो खनखो सामि होननाया सामि मोजां जानांगोन ना एसे मानसिफोरा मोजां खोमाथों जाबाय रेडि दे जाबाय रेडि दे सा लोंदों आरो दायो बेलासिनि नै आनैया फुदुंना होदों जोंनो सा लाइभ थागासिनो माने लाइभ थाबानो फैसा मोनो नालाय ओमफ्राय बे मादै मोननो खुलिनानै होबाय आङो नोंनि मोखां देखाय आंखौ बारा देखायनो हाया नङाबा लाइभआ माबा जानो नागिरो आबैनोबो खुलिना होदों बुरि माने बोराय बुरै रावबो गवा आरोना गासिबो खुलिना होजोबबाय बे मादैनोबो ओमफ्राय आं दा बानायगासिनो दङ माइनावगुरियाव दंफैयो आं दा ओमफ्राय नोंथांमोना जायफोर खुलिनो गोसो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो बिनि बागै फोरोंनाय दंखायो आरोना जायफोर माने खुलिनो रोङाखै 2 घन्टा लाइभ थाबानो $3 मोनो आरोना $3 US नि $3 जोंनि इन्डियायाव 250नि बारा जायो बेबायदि आरो जायफोर सोलोंनो गोसो दङ जायफोर लाइभ थानानै इन्सटाग्राम फेसबुक नायोबा नोंथांमोना लाइभ थाबाय थाबानो आरामसे फैसा मोनो इन्सटाग्राम फेसबुक नायोबाथ' नोंथांमोना टाइमा ओरैनो वेस्ट जायोना
ओरैनो बेकार टाइम जायो टाइम लस जाया होमबा मादै इन्सटाग्राम नायबाथ' फैसा मोना नोंसोरो बेयाव जुदि 2 घन्टा लाइभ थायोबानो 250 थाखा मोनोबा होमबा बेसेबां लाब जायो ने ओंखायनो खुलिदों आरो मादै मोननानै सिख्ला समाव बेसेबां बेराय जायाबा आरो जेसेबां एडभार्टाइज देखायाबानो बहाबा बोरै थांलाय ओरै फैलाय फांसनफ्राव हायलाब बहाबाफोर फुजा मेलाफ्राव हाबा जाखांनायनि समाव नै बेबायदि गथ' बानानै माबा खामानि मावाबानो उफाय गैया दै लोमजादोंना नोंबो सेंग्रायै दं नामा नोङो मानो गैया नोंबोसो माथो उल्था बिमा बिफासो लेङोमोन दा नों गावहानो फालें जाबाय ला मा बाथ्रा बुंखो नोङो मैयानो खोनाफेरै राव खोनाथारबायलां जोंनि हाम्पेनि खुगानिफ्राय लाइभ होलायबावो नै स्टेटआव बहायनानै डेन्जारसो लाइभ सोलिगासिनो दं नै बिथिंजाय बन एप्सनि फैसा मोनो आरोना नैबे रिवार्ड्सआव थुनानै नायबानो मोनो नै दा 1 घन्टा थाबानो बियो माबा मोनलायगोन 3000 मोनलायगोन नै दहाय 3000 खनसे मोनखांबाय दायो नै 120 मिनिट 77 मिनिट जागासिनो दं माने दा मोनसिगोनलाय आरोना जायफोर डाउनलड खालामनानै बिदि लाइभ थाबाय थाबानो फैसा मोनो आरोना हिन्जाव मानसिफ्रा ओमफ्राय सेंग्रा मानसिफ्रा माने गेम गेलेनांगौ कइन्स बायग्रोनांगौ जायो आङो औ लुबायानो भिडिअनि डिसक्रिपसनाव आं लिंक होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय माने थांनानै नायहैग्रोदो भिडिअखौ बोरैहाय माने माबा खालामो लाइभखौ बोरैहाय फैनांगौ बोरैहाय रेजिस्टार खालामग्रोनांगौ मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनांगौ डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय ओमफ्राय लाइभ फैबाय थाबानो जाबाय आरोना सिख्लाफ्रा 2 घन्टा लाइभ फैबानो 30,000 पइन्ट्स मोनखायो सानसेयाव ओमफ्राय बिदिनो 9:30 फुंनि 9:30 नङाबा मोनानि 9:30 अबे मोनसेयाव नोङो फैनो हायो लाइभखौ ओमफ्राय गथ'फोरखौ जानला मोनला देखायलाबायना सोरनिबा मोखांफोरखौ जानला मोनला देखायलाबायना बिदि देखायबा सासपेन्ड खालामो आरोना लाइभआ थ' बेनोसै र' आङो जि सुनो नागिरदों जि बुरजा सुनो सोमखावजोबना लादों नै हाम्पेया जिखौनो सुवा आंसो सुनाङो हिन्जाव लानानै बिराद खस्थ' मोनबाय आं नै आरो बेयावबो आयै जिया